बिमा बिफा गैजायै गौतमि खाख्लारिया निट आनजादाव उथ्रिसारदों। जोबोद खस्थ' दुखुनि गेजेरजों निट आनजादाव बाहागो लाना 421 नम्बर मोननानै उथ्रिबाय गौतमि खाख्लारिया। दिमाकुसि गेरुवाफारा गामिनि बिबौ फानिराम खाख्लारिनि बिबै निरमालि खाख्लारि आरो बिमानै बिलाइश्री खाख्लारिनि अन्नायजों देरबोनाय गौतमि खाख्लारिया निट आनजादाव उथ्रिसारना गोग्गानाय लाबोदों। लोगोसे उदालगुरि जिल्ला दिमाकुसि हालामनि सासे गोख्रों फरायसा महरै सिनायथि होनो हादों बिथां गौतमि खाख्लारिया। खुलुमबाय, आंनि मुङा गौतमि खाख्लारि। आंनि आइनि मुङा जाबाय बिग्रायसुलि खाख्लारि आरो आफानि मुङा सुरेश खाख्लारि। आङो गेरुवापारा गामिनि। आं स्कुलिंखौ अक्जिलियाम कनभेन्ट हाइ स्कुल टंलानिफ्राय खालामदोंमोन। ओमफ्राय हाइ सिनियर सेकेन्डारिखौ आङो अरुणोदय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय खालामबाय। ओमफ्राय कचिंखौ गुवाहाटियाव लाहैदोंमोन। ओमफ्राय दा निट 2024खौ होदोंमोन। ओमफ्राय दा बेयाव बबेयाव लाहैदोंमोन कचिंआ? कचिंआ जिएमसिनि सासे टिचारमोन, इन्टार्नशिप खालामबाय थानाय, बिथांनियाव पार्सनेलि लादोंमोन आरो मोनथाम साबजेक्टखौबो बिथांनियावनो लादोंमोन। सासेल' टिचारानो फोरोंजोबोमोन आरो गासैखौबो। बे माने कचिंखौ बेसेबां सान लाखो? कचिंखौहाय 8 मान्थ्स लानाय जादोंमोन। ओरैनो प्रेक्टिकेलि 9 मान्थ्स लानांगौ, खिन्थु वान मान्थआ बाहाय बिथिं बिथिं जानानै 8 मान्थ्स जाबाय आरो। ओमफ्राय बे नैबेयाव माबा एन्ट्रेन्स खुंनायखौ बोरै बोरै होखो? निट आनजादाव? एग्जामा सेन्टारा उदालगुरियाव गोलैदोंमोन। ओमफ्राय बेयावहाय माने बुजि मोनासै। जिहेथु माने एनटिए खुंनाय, नेसनेल टेस्ट एजेन्सिया खुंनाय बे आनजादखौ नोङो सेन्टार हिसाबै बबेयाव मोनखो? उदालगुरि कलेजाव गोलैदोंमोन। आदसा, बेनिफ्राय बे आनजादखौ होबाय, नङा होमबा? बेनिफ्राय बिनि सिगां प्रिपारेसननि थाखाय नों माने टाइम शेडिउलफोरा बोरैमोन? टाइम शेडिउला आंनिया, जोंनिया जिहेथु क्लासा माने टिचारा जोंनिया जिहेथु डक्टरमोन, बिदिनो बियो इन्टार्नशिपाव बियो सानसे सानसे डिउटि थायोमोन नालाय, डिउटि थानायहाय माने बियो क्लासखौ माने बेलासिसो लानो हायोमोन। बेनिखायनो जोङो इभिनिं टाइमाव क्लास खालामनानै बांसिन 4थाफोराव थांनानै माने 8थाफोराव मोनफायोमोन आरो 8थाफोराव मोनफायनानै बेनिफ्राय ओमफ्राय ओंखायनो हरावसो फरायनाया जायोमोन। माने हरसे फरायनानै ओमफ्राय माने स्लिपिं शेडिउला उल्था जानानै मरनिंआवसो जाहैयोमोन आरो। ओमफ्राय मरनिंआव बिदिनो 12थासोआव उथिनानै ब्रेकफास्ट खालामबाय, उनाव 2थासोआव आरो बिथिं लान्च खालामबाय, ओमफ्राय आरो बिथिं आरो कन्टिनिउ आरो 4निफ्राय आरो क्लासाव थांबाय, बिदिनो जायोमोन आरो। बिदिनो माने समा बारबाय ओ। थाबाय, नङा समा होमबा? बारबाय। ओमफ्राय सेल्फ स्टाडिया सायाव बांसिन जादों आरो जेनेबा? सेल्फ स्टाडिया बिराद इम्परटेन्ट। माने टिचारालाय फोरोंगोनल'सो, टिचारनि फोरोंनायनि बादखा माने सेल्फ स्टाडिया बिराद इम्परटेन्ट। टिचारनि क्लासावनो जे रोंजोबगोन बेथ' नङा। टिचारा नांगौखिनिखौ फोरोङो नालाय, बेनि बादखा माने नों गावगाय बिराद एक्सट्रा कुइसन प्रेक्टिस खालामनांगौ जायो आरो बिराद एमसिकिउ सल्भ खालामनांगौ जायो आरो बिदिनो मक टेस्ट बिराद होनांगौ आरो मक टेस्टआव मार्कसा मोजां फैबा उनाव माने सियर जाखायो जे माने मोनगोन होननानै आखाया थालांखायो आरो। दा माने बांसिन फरायसाफोर नुबाय माने दिनै कच लायालासिनो रावबो बिदि माने पास खालामनो हायाखै। माने कच लाथारनांगौ नामा? कच लाथारनांगौ बेथ' नङा, खिन्थु माने जों जिहेथु फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव मोजां फरायखाया, बे नंखागौ। आरो जों माने मिथिया जे मा रखम एप्रच खालामनांगौ। प्रब्लेमा बेयावनो। कचिं लायाबाबो जायो, होमबाबो माने जों बे माने माबायानो माने रोंखायानो माने फरायनो, माने बेखौ माने जों एप्रच खालामनोनो रोङा। आंनि केसाव नायब्ला आङो 12आ लासै आं मिथियानोमोन जे माने मा रखम फरायनांगौ। फार्स्टआव सानोमोन माने अ बे कुइसनखौ फरायबाय, बेनिफ्राय एन्सार फैगोन, खिन्थु बिदि जाया। माने नों फुरा लाइन बाय लाइन माने फुरा बुजिथारनांगौ आरो नों मोनबो स्किप खालामनो हाखाया माथो जे। दा बे जिखिनि फरायनांगौ, हमना ला दायो एनसिआरटि आ सेबखानाय माखासे बिजाबफोरबो थाबाय, दा बेफोरखौ फरायदोंमोन ने बा मालाबाफोर नायनाय जादोंमोन नामा? आं एनसिआरटि नि बाहेरा जेबो नायखायाखैमोन आरो जोंना माने टिचारा मडिउलबो होखायाखैमोन। खारन मडिउलखौ होबा मा जायो, स्टुडेन्टआ सानो अ मडिउलनिफ्राय फैखागोन, मडिउलखौलाय मानोथो होदो, बेनिफ्राय फरायनोसै होनना जायो। दा जोंनि केसाव बिदि नङामोन। जोंखौ बुंदोंमोन जे खालि एनसिआरटि निफ्राय फराय आरो एनसिआरटि नि बाहेरा आं बाहाय बांला बारा होगोन नट्सखौ, बेनि बाहेरा आरो जेबो फरायनाङा। खारन नों बारा बाहेरा बुस्थु फरायबा बे जिहेथु माने एग्जामाव फाया होनबा बे जेबो माने नोंहा लाब जायाना, ओरैनोसो टाइम वेस्ट जालांगोन। बेनिखायनो माने जोंखौ फुरा माने एनसिआरटि बेस फरायहोखादोंमोन आरो बेनि बाहेरा माने एकदम बिराद 1%फोरल' माने एनसिआरटि नि बियन्ड फरायहोदोंमोन आरो बाखि फुरा एनसिआरटि बेस खामोन, बेनि फुरा नोंबो गैखायामोन। ओमफ्राय जों नुबा हमनानै ला दायो आथिखालाव माने। सानोमोन माखासे माबा जिहेथु दायो बै बांसिनै जिहेथु जों नुबाय जोंनि फरायसाफोरा माने मबाइलफोरजोंसो बिराद बिजि थायो। दा मबाइलखौ नोंनि बादिब्ला नायनो नांगौ नाङा? आं नायनो नाङाखौथ' होना, खारन दा माबायानो माने जोंनि बे मा होनगोन जुगानो बेनो नालाय, फुरा माने बिराद माने नेट गैयाबा बा मबाइल गैयाबा सोलिनो हाया। आंबो नायनांगौ, बाट लिमिट मोनसे थायो आरो नों बे लिमिटखौ एक्सिड खालामब्ला माने नोंनि लस। लिमिटनि मथे सोलिबा माने नों गावनो बेनिफिट जागोन आरो बेखौनो बुंगोन आं। जों नुबाय बांसिनै मबाइलखौ लानानै खिन्थु माने ससियेल मिडियाजोंसो बिराद बेस्थ' थायो। दा बेनि थाखाय बे ससियेल मिडिया नोंनि बादिब्ला फरायसाखौ मोजां खालामो ना गाज्रि खालामो? ससियेल मिडियाखौथ' माने नोङो आं बुङा जे इउस खालामनाङा, आंबो गावगायनि टाइमाव आंबो इउस खालामोमोन, खिन्थु माने लिमिटाव खालामोमोन आरो जे माने दा बेखिनि टाइमखौ आं ससियेल मिडिया नायगोन, ओमफ्राय बेखिनि टाइमनिफ्राय आं माने स्टाडिखौ स्टार्ट खालामगोन, बिदि नङा जे माने खारन ससियेल मिडियाआव नोङो जेरै इन्सटाग्रामाव मोनसे रिल्स स्क्रल खालामबाय खामफ्लांबाय थाबाय, बिदिनो माने टाइमा बिराद वेस्ट जायो आरो बेनिखायनो गावगायखौ माने कन्ट्रल लाखिनाया बिराद माबा आरो माने इम्परटेन्ट आरो खारन टाइम वेस्ट खालामनाया बिराद माबा आरो ससियेल मिडियाआव टाइम वेस्ट खालामनाया बिराद इजि होननांगोन आरो। जेब्ला नोङो माने एनटिए जों बे आनजादाव जिरायबाय, दा बेयो नोङो सानदोंमोन ना जे आं डक्टर जानो हाथारसिगोन, बेबायदि मोनसे फैदोंमोन नामा, कनफिडेन्स दंखायोमोन नामा? एग्जामनि सिगाङावथ' जेबो कनफिडेन्स गैयामोन, मानो होनबा माने एग्जामनि वान मान्थ सिगां आं माने देहाया मोजां नङामोन, फुरा माने लोमजानानै 2 विक्स आं फरायनो हाखायाखैमोन। बेनिखायनो माने लास्टाव माने जिखिनि जादोंमोन बेखौल' रिभाइस खालामनो हादोंमोन आरो ओमफ्राय एग्जामाव थांनानै आं माने फुरा सियर नङामोन जे मोनगोन होननानै, बाट जितियानोखि कुइसन पेपारखौ मोनबाय, उनाव जितिया माने आं माने बाय'लजिखौ फार्स्ट एटेम्प खालामदोंमोन ना, बे बाय'लजिनि कुइसनखौ नुबा होमबानिया माने बाहाय रियेलाइज जाबाय आरो कनफिडेन्स फैबाय आरो बाहाय बाहाय जे माने मोनगोन, मायावबाबाबो मोनगोन, एटलिस्ट माने क्लियार जागोन, बे माने कनफिडेन्सा फैबायमोन आरो कुइसनखौ नायनानै। जुदि माने डक्टरखौ मोनबाय, फरायनो मोनबाय, माने बेबायदि मोनसे माने सिमां दं नामा जे बबेबा मोनसे डिपार्टमेन्टआव नों स्पेसियेलिस्ट जानो थाखाय? स्पेसियेलिस्टआव ओरैनो पेडिट्रिक्सआव थांगोन सानदों, दा पेडिट्रिक्सआव थांगोन सानदों, बाट दानो डिसाइड खालामनो हाया नालाय, खारन 5 इयार्सआव मिथिगोन ना मबे लाइना बोरै, होमबानिया सोलायनोबो हागौ। सोलायनोबो हागौ औ। टाइम एन्ड सिटुवेसन। औ, टाइमजों आरो सिटुवेसनखौ लानानै बबेयाव थांनानै बिदि माबाहैगोन आरो। प्रिफार खालामो। प्रिफार खालामो, औ। नङा होमबा? दानो माने सियर जे बेयाव थांगोन होनना बेखौ सानना लायाखै आरो जेनेरेल डिग्रिखौ खालामगोन सानदों। जों नुबाय नोंनि जिखिनि लाइमोनफोर दङ, नोंनि उन्दैफोर दङ, दा बिथांमोननि थाखाय नोंनि साजेसना मा थागोन? जों नुबाय दिनै बिराद माने बिमा बिफाया बिराद गावनि गथ'खौ लानानै सिमां नुयो, आसा खालामो, मिजिं खालामो जे आंनि गथ'आ माबा मोनसे जागोन। खिन्थु बबेबा बबेबा जों नुबाय दिनै जोंनि बर' गथ'फोरखौ, स्पेसियेलि हौवासा गथ'फोरखौथ' बुंनो आं बिनि सायावनो एसे बुंनो नागिरदों जे बाइक नङाब्ला कलेजफोराव थांनो नागिरा, बे बाइक लाथारनांगौ होननानै सानो नामा? बेखौथ' आं सानखाया, आं पुरा एगेन्स्टखा बुंनो थाङोबा, खारन बे बाइक लानांगौ होनना बे खुरां गैयाना, नों साइकेलजोंबो नों जुदि गाव फरायनो इस्सा दोङोबा साइकेलजोंबो थांनो हागोन। आरो बिराद स्टुडेन्ट बिदि थायो जे माने बिमा बिफानि इनकामखौ नायालाबानो डिमान्ड खालामो जे आंनो नङा नांखागौ, जेरैबाबो नांखागौ, नङाबा बिदि खालामगोन, बिदि खालामगोन, माने मा होनो माने डिमान्ड माबाना होयो आरो ब्लेकमेलिं खालामो। ब्लेकमेलिं खालामो पेरेन्टसखौ। आं बुंगोन जे बे बिराद हामा आरो खारन पेरेन्टसा नोंखौ खस्थ' खालाम होननानै फरायहोदों, बेखिनिखौ नों एप्रिसियेट खालामनांगौ बिसोरखौ, माने बिदि आरो बार्डेन होनानै माने एसां बेखिनि खालामनाङा आरो जि दोङो बेखिनिदोनो एप्रिसियेट खालामनानै फरायलांनांगौ आरो बिदि डिमान्ड खालामनाया बिराद हामा आरो आंनि मथेबा खालामनो नाङा। दानि नोंनिख्रुइ जायफोर उन्दै जायफोर दायो स्टाडि खालामबाय थादों, बिथांमोननिसिम नोंनिफ्राय खावलायनाय मा? आं बेखौनो बुंनो नागिरो जे आंनिसाय उन्दै बिदा फंबाय आगैमोननाव रिकुवेस्ट खालामो जे मोजाङै फरायनांगौ आरो टाइम वेस्ट खालामनाङा आरो बिमा बिफानाव प्रेसार होनाङा बिसोरो, खारन नोंसोरखौ खस्थ' खालामनानै फरायहोदो आरो बेखौ एप्रिसियेट खालामनांगौ, बिसोरनि सायाव बार्डेन होनाङा, जेसां हायो माने गाव खस्थ' खालामनानै केरियारखौ बनायनो सेस्था खालामनांगौ आरो टाइम वेस्ट खालामालासिनो। दानि गथ'फोरखौ जों नुबाय माखासेया खिन्थु माने बिराद मोजां मार्क लाबोबाबो माने साइन्स स्ट्रिमाव, कमार्स स्ट्रिमाव थांनो नागिरा, नोङो मा बुङो बिथांमोन? आं बेखौनो खावलायो जे माने साइन्सआ एसेबांबो गोरा नङा, जोंनिया माने स्टुडेन्टआ बिराद स्टुडेन्टआ माने मा होनो मेट्रिकआव माने 90 एबाभ पार्सेन्टाइल बा मोजां पार्सेन्टेज लानानैबो साइन्स लानो नागिरा माने। बिराद टाफ सानो, बिदि नङा। नों माने मोजां फरायनानै गावगायथ' खस्थ' खालामखानांगोनानो आरो मोजां गाइड मोनबा अभियासलि बे बुस्थुआ एसेबांबो टाफ नङा जे जेसेबांखिनि जों सानो। बेनि थाखायनो आं सानो जे स्टुडेन्टफोरा हानायसिम लानांगौ आरो केरियारखौ माने बेयाव बिराद फिल्ड दोङो नालाय साइन्सआव, बिदि नङा जे मोनसेल' माने लामा दोङो, बिराद लामा दोङो। बेखौ लानानै नोङो माने बेलेग बेलेग लामायाव थानानै माने गावसोरनि ड्रिमखौ क्लियार खालामनांगौ आरो माने जेरै गासैबो माने एगजामफोरखौ होनांगौ बा कम्पिटिटिभ एगजामफोरखौ होना नायनांगौ, माने गासैखौबो एक्सप्लर खालामनांगौ आरो बिदि माने होयिनि सिगाङावनो हाखाया होनना साननाया बे माने बाहाय गोरोन्थि आरो। सिगाङावथ' बिराद माने गोरा होनना सानोमोन डक्टरनि लाइनफोरखौ माबा खालामो, खिन्थु दानि जुगाव जों नुबाय बिराद माने गोबां गोबां खालि फरायनोल' नांगौ। गोबां माने एनजिअफोरबो दं, बिथांमोनाबो हेल्प खालामो। जेरैबायदि माने दक्षिना होननानै बुङो, जेएनबिनि गेजेरजों मोनो, बेयावबो जोंनि गभमेन्टआव फरायनायफोराबो खाबुफोरखौ लानो हायो। बेजों लोगोसे कचाथ' बुंनांला, खिन्थु गोरिब न'खरफोरनि फरायसाफोरा बोरै कचिं लानो, बेसेबां थाखा लानो? खिन्थु जोङो बिटिआर सरकारखौ साबायखर बावनांगोन जे बिथांमोनाबो मोनसे राहा लाबाय जे माने मा होनना बुङो इउएन ब्रह्म 50 माने सुपार 50। बेफोर लानाया नोंनि बायदिब्ला मोजां जादों ना जादों? अभियासलि मोजां, कारन जोंनिया माने बिरादानो बेफोरनि फारसे माने एसांबो मिथिनाय जायाखैमोन ना सिगाङाव। दा बेफोरखौ माने फ्रियावनो होनायहै माने बिराद स्टुडेन्टआ गावसोरनि माबाफोरखौ सिमांफोरखौ माने ड्रिमखौ माने साक्सेसफुल खालामनो हानायाव लामायाव फैदों। कारन सिगाङाव बिरादा सानोमोन जे गोरालै, हाखाया महाथो, आरो कचिं हरनायाबो गुवाहाटि होनावथ' लाखनि सायाव फैसा थाङाबा जाखाया। दा बेफोरखौ होनाया बिराद मोजां जादों आरो स्टुडेन्टफोराबो खस्थ' न'खरनिफोराबो एगजामखौ पास खालामनानै मोजां कचिं खालामनानै डक्टर जानो हादों। जोबोद मोजां आरो बेखिनि होनाया माने बिराद स्टुडेन्टखौ हेल्प खालामदों आरो खस्थ'फोरखौ। नों खालामदोंमोन ना बे सुपार 50? सुपार 50खौ आं एप्लाइ खालामदों, होदोंमोन एग्जामखौ, बाट फरायासै। 12 पास जानानै माने फरायालाखौनो होनाय नालाय। खिन्थु दा इम्परटेन्ट दङ होनना सानबाय आरो। दासो रियेलाइज जायो जे होनायबा बारा मोजां जागौमोन होननानै। रिजाल्टखौ बे समायाव आरो माने इन्टिग्रेटेडबो नङामोन आंनिया बिदिनो आरो बारा आइडियाबो गैयामोन, कुइसना बोरै फैगोन एसां आइडिया गैयामोन आरो बेयाव पास जायासै आरो पास जायियाव बिदि थांनांबाय आरो बेलेग कचिंआव थांबाय, ओमफ्राय दा बेनो। दा नोंनि जेसेबांखिनि दायो जिखिनि कचखौ नोङो लानो खाबु मोनबाय, फरायनो खाबु मोनबाय, नोङो दिनै नैबे समाव सोरखौ बांसिन साबायखर बावनो सानो? माने साबायखरखौ सोरखौ बावगोन नोंखौ नों जे फरायनायाव जे थुलुंगानाय मोनबाय बेनि थाखाय? अभियासलि पेरेन्टस, कारन बिसोर सापर्ट खालामनायखायसो, कारन नों बोसोरसे ड्रप होनाया एसां इजि खौरां नङा। गासैबो सानो जे बोसोरसेयाव मोनाबाथ' बोसोरसे बरबाद, दालाय डिग्रि खालामनायबा बोसोरसे थांगौबायमोन, बाहाय आगबारिगौबायमोन, बोसोरसे दा ड्रप होनानैबो बोसोरसे मोनाबा बे माने बिराद सिन्था नांगौ जायो आरो। आरोथ' आंखौबो बिराद माने बे समायाव गिदोंमोन आरो मोनाबा मा जागोन, उनाव आरो डिग्रि एडमिसन खालामबा आरो बोसोरसे थाबावगोन। बेनि थाखाय आंनि पेरेन्टसा बिराद सापर्ट खालामदों आरो बिदिनो लोगोसे आंनि आबौ आबै बिराद सापर्ट खालामदों। ओमफ्राय आरो टिचारा जाय आंखौ फोरोंदोंमोन बेबो बिराद सापर्ट खालामदोंमोन, माने फोरोंनाया बिथांनिया बिराद मोजांमोन आरो। ओमफ्राय बिदिनो बिदि बिसोरनि हेल्पआवनो बेखिनि जानो हाबाय आरो, कारन बिसोरबो सापर्ट खालामाबा बोरै हानो, गावगाय फरायनायजोंल'थ' हायाना। ओमफ्राय बिथिं आं गावगायबो एसे खस्थ' खालामदोंमोन, खालामनाया बिदिनो मोनबाय आरो। सेल्फ स्टाडि थायोब्ला, सेल्फ नाजानाय थायोब्ला, सोरनिबाफ्राय मदद मोनोबा थारमाने बियो जाफुंसार जानायाव मदद होयो आरो नङा होमबा? बेनि बांसिन जुदि सोरबा हेल्प खालामबाबो नोंहा जुदि गोसो गैयाबा औ, बे जाखाया, बे मिसा खौरांखा। कारन नायना नायोबा माने बिराद मा होनना बुङो स्टुडेन्टफोरा थाङो नालाय कचिंआव, जुदि बिदिमबा कारन बिसोरनि पेरेन्टसा दा माने बाहाय जाय माने हायार माने मोजां न'खरनि आरो लाइक रिच फेमिलिनि बिसोरनि गथ'फोराबोथ' थाङोना कचिं खालामनो, बिसोरथ' पेरेन्टसा फुल सापर्ट थाखायो, जेबो सिन्था थाया जे माने दे थां बिदि जायोना। थ' बेनो आरो नों गावगाय जुदि माने गाव गोसो जानानै खस्थ' खालामाबा जिमान मालाया सापर्ट खालाम बेयो माने केथियाव जानो हाया आरो।